तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू योर लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांलायनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर तो नैबे बर' हिन्जावा जे नोंथांमोना थांलायनायाव नुदों नैबे हिन्जावा माने हमजादों आरोना माने फिसाय थाखानानैबो बेलेग माने हौवाजों बिदिनो लाइन मारिनायनि थाखाय बा दोनखारनायनि थाखाय बिथाङा बुजादों। आंबो एसेबां मिथिया थेवबो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोदों जे माखासे बाथ्राफोर दङ लोगोफोर नोंथांमोननिसिम माने बुंहरनो थाखाय आरोना। तो बे बाथ्रायानो जादों लोगोफोर जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि माने गथ' गथाय थानानैबो फिसाय थाखानानैबो बेफोरबायदि मालाय हौवाजों बेफोरबायदि खारो फेमिलि गारनानै नंगौना नङा लोगोफोर। तो जोबोद दुखु नांथाव आरोना जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदिखौ माने नुयोबा मानो होननानै बुङोबा बिसोरनि गथ' गथायफोरखौ सोर नायनो नंगौना नङा बिसोरनि लाइफआ बरबाद जागोन गथ' गथायफोरनि बिथांमोननि गथ' गथायफ्रा माने लाइफआ बरबाद जागोन नंगौना नङा लोगोफोर। तो बेखायनो आं जोबोद दुखु मोनदों जे बिथाङा जोबोद बुजाबायबो जे आङो भिडिअ नुदों बिथाङा बे हिन्जावा जोबोद बुजाबाय आरो हौवाखौथ' आं नुवासै जोबोद दोखो बुजादों आरोना रायजोफोरजों। तो बुजाखागोन नंगौना नङा बेफोरबायदि माने फिसाय थाखानानैबो बेफोरबायदि फिसाय गोदान लुबैग्रा बेफोरबायदि मानसिया बुजाखानांगौ नंगौना नङा। आरो सोरबा सोरबाथ' सेन्देलबो गानहोबावो अबेबा जायगायाव। तो बिथाङाथ' मात्र बुजादोंल' मान बिदि सेन्देल गानहोजालायनांगौबा मान सनमाननि खोथा दं नंगौना नङा लोगोफोर जोबोद लासिं सिं जायो। तो बेफोरबायदि जायोबा आरोना। तो आं जोबोद मोजां मोनदों बे रायजोफोरखौ जे बेफोरबायदि बुनाय बा मिटिं खालामनाय बेफोरो खालामखानांगौ आरोना मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि खालामाबा ओरैनो हगारोबा माने खर' देरो आरो खारबावगोन आरोना बेफोरबायदिनो सोरबा बेफोरबायदिनो माने खनसेल' नङा खननै नङा बिदिनो खनसेयाव हगारबाय खननैयावबो हगारबाय बिदिनो खर' देरो नङा आरो खारबाय थायो आरोना बेफोरबायदि हगारोबा। तो बेखायनो साजा होनांगौ आरोना बिसोरखौ माने बेफोरबायदि खारोबा साजा होनानैसो हगारनांगौ आरोना अब्लासो बिथांमोना माने गिगोन बेफोरबायदि खारग्रा हौवा गोदान लुबैग्रा हिन्जाव गोदान लुबैग्रा बेफोरबायदि मानसिफ्रा अब्लासो गिगोन आरोना। तो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों। तो आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि माने बारायावसो बारा जागासिनो हौवा दोनखारनाय हिन्जाव दोनखारनाय बेफोरो बारा जागासिनो आरो बांसिनानो हाबा जाखानाय आरोना गथ' गथाय गोनांखा फेमिलि गोनांखा आरोना गावनि फेमिलिफोरखौ गारनानै बेफोरबायदिनो गोजान जायगायाव दोनखारनाय मानाय नैबेफोरबायदि आरोना बेफोरबायदि मानसिखौ मोनोबा दोखो बुनांगौ आथिंसो बुफायनानै दोननांगौ आरोना हायोबा। तो एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना मारै मोनदों आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों मा मोनदों कमेन्ट खालाम। तो बेनोसै आरोना आरो लाइक खालामनो दाबाव। तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जास्ट नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय।